नेशनल पार्टीफ्रा अरायबो रिजनल पार्टीखौ फोजोबस्रांनो नाजायो आरो बे नाजानाया बिजेपिआबो थाखागोन। बिथांमोना कार्बि आंलंआव रिजनल पार्टीखौ फोजोबस्रांबाय, डिमा हासावबो फोजोबस्रांबाय, दिनै बिटिआर ओनसोलावबो एसे नाजानाय बिथांमोना थागोन। दा बिजेपिआ राजनितिक पार्टी हिसाबै सरकार दानो लुगैनाय थाखागोन। रायजोफ्रा जुदि बिथांमोनखौ मदद खालामो हयथ' जाफुंनो हागौ। जों जेनेबा दानो मोना होननानै बुंनो हाया। गणतन्त्र गासैबो सरकार दानो हानायनि मोन्थाय दं, सरकार दानो नाजानायनिबो हास्थायनायनि मोन्थाय दं। जाफुङैया रायजो राजानि मतामतनि सायावसो। कारण रायजोफ्रा जुदि मदद खालामो, मेजरिटी देरहाहोयो, अब्लासो सरकार दानो हागोन। बिजेपिखौ मेजरिटी देरहानायाव रायजो राजाफ्रा मदद खालामनाय नङा। ओरैनो राजनितिक हान्जाफोरनि थांखियानो जाबाय सरकार दानाय। दा बिजेपिआ राजनितिक पार्टी हिसाबै सरकार दानो लुगैनाय थाखागोन। किन्तु लुगैबानो नाजाबानोथ' साक्सेस जाया। कारण गणतन्त्र सरकार दानाय दायआ रायजो राजानि मदद खालामनाय खालामैनि सायावसो निर्भर खालामो। दा रायजोफ्रा जुदि बिथांमोनखौ मदद खालामो हयथ' जाफुंनो हागौ। जों जेनेबा दानो मोना होननानै बुंनो हाया। गणतन्त्र गासैबो सरकार दानो हानायनि मोन्थाय दं, सरकार दानो नाजानायनिबो हास्थायनायनि मोन्थाय दं। बिथांमोना हास्थायदों, किन्तु हास्थायबाबो नाजाबाबो जाफुङैया रायजो राजानि मतामतनि सायावसो। कारण रायजोफ्रा जुदि मदद खालामो, मेजरिटी देरहाहोयो, अब्लासो सरकार दानो हागोन। आरो थांनाय समाव नुदों जे बिथांमोनखौ सरकारा मावगोन, रायजोफ्राव मेजरिटी होआखिसै, बेनिखायनो सरकार दानो हायाखै। एबारबो जों आसा खालामदों, जोंहा मोनसे फोथायनाय दा रायजो राजाफोरनि गेजेराव, बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेजेराव, जे बिजेपिखौ मेजरिटी देरहानायाव रायजो राजाफ्रा मदद खालामनाय नङा। ओरैनो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि हिस्ट्रिखौ नायबा जों बेखौनो नुदों जे नेशनेल पार्टीफ्रा अरायबो रिजनल पार्टीखौ फोजोबस्रांनो नाजायो आरो बे नाजानाया बिजेपिआबो थाखागोन। बिथांमोना कार्बि आंलंआव रिजनल पार्टीखौ फोजोबस्रांबाय, डिमा हासावबो फोजोबस्रांबाय, दिनै बिटिआर ओनसोलावबो एसे नाजानाय बिथांमोना थागोन। दा बेखौ खुला खुलि हयथ' बे दिन्थियाखै, हयथ' आन्दोजों स्रोद बिथांमोना नाजानाया थाखागोन। दा बे नाजानायखौ जाफुंसार होनोबो नाजागोन बिथांमोना, बे हास्थायनायखौ मोगथां महर मोनहोनोबो। दा बेवहाय बिनि बेरेखायै जों बेसेबां स्टेन्ड होनो हायो, रायजो राजानि गेजेराव जों बेसेबां हाबनो हायो, रायजोखौ बेसेबां बुजायनो हायो, रायजोखौ जोंनि प्रति बेसेबां गोख्रों खालामना लाखिनो हायो, बिनि सायाव निर्भर खालामो। बेनिखायनो बेफोर खोथाखौ सिन्था खालामनो जोंनि स्ट्रेटेजि, जोंनि पलिसिफोरखौ जों नाजाबाय थादों। जोंहा रिजनल पार्टी हिसाबै हाग्रामा महिलानि बिपिएफ थाबाय, इउपिपिएल थाबाय, आरो हयथ' बिदिनो फिसा फिला थाबावनोबो हागौ। दा बे पार्टीफ्रा ओरैनो जास्ट पलिटिकेल पावारनि थाखायल' नाजागासिनो, गावनि जातिगत जिफोर इसु बेफोरखौ फोथांना लाखिनानै बेफोरखौ लाखिनो नोजोर होनानै खामानि मावनो रोंगोन। आरो अब्लासो जों एग्रेसननि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हागोन। कारण नेशनेल पार्टीफ्रा गासिबो एग्रेसन खालामो। दा बेनि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हानाय पलिसिफोरखौ जों रिजनल पार्टी जेब्ला नेशनेल इस्युफोरखौ लानानै खामानि मावगोन, अब्लासो जों स्टेन्ड खालामनो हागोन। नङाबा जास्ट पावार लानाय, पलिटिकेल पावारनि थाखायल' खामानि मावबा जों हानाय नङा। बेनिखायनो जोंहा जिहेतु इउपिपिएल पार्टीया जास्ट पलिटिकेल पावारनि बाथ्राखौ सिन्था खालामनानैल' नङा, खिन्थु जातिनि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै, जोंनि जातीयताबादखौ फोथांना लाखिनानै जोंखौ मोनसे आलादा सिनायथिजों थांना थानायनि जिथु सिमां, बेखौ मोगथां महर मोननायनि जिखिनि हाबाफारि, बेखौ लानानै जों खामानि मावदों। आरो बेनिखायनो जों फोथायदों जे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा रिजनल पार्टीबाबो इउपिपिएलखौ मालाबाबो नाकच खालामनाय नङा।